lurkuku na ha. Layu, pagla. Mana lah sana tu? Nami sa, aku lah nama. Ang baile, biji ka bai thawa. Biji di hona mun chiba. Ang lain wa mana. Nong ni boyfriend na hugara hagu mana nongko. Ampai, dana kau, layu nama. Lagan de lagan. Dagap choilo de chona dagap chei. De, hun bagab lang, miliko, kamsaw. De hun bak phon che kiss khalam hor. Miliko, kamsaw. De hun ba zabai dun thodo dagap chei de. Miliko, kamsaw. Hut, malai biar thakanai siklaku goste plangnani jarlasi मोनबाय लां. दाना आंखौसो नागारनाय नंला बे. आंबो गोदान सिख्लासो गोसथोनो लुगैयो ओरैनोबा. जालाले बाल. हे फन फैलायबाय नै. फाग्लिया मा हरफिनलायखो बेलाय? हेलौ, मा जालायखो? Miliko, गाबोन डेटिंआव थांगोन दे जोंहा. मा डेटिं? औ. बहा दं बेलाय? खोनाफेराखै आं नामखौनो. तात बुरबक, रेस्टुरेन्टआव थांगोन होनदों. ओमफ्राय मा खालामनांगौ रेस्टुरेन्टआवलाय? जाहैगोन माबा माबि. आं नों जाहोबासो थांगोनलै. आं नों जाहोआबा थाङा. औ, दे होनबा. सना बेबि डल आंनि. मिलिखौ खामसाव. दे होनबा खामसेयाव. आयु, फाग्लाया मा दाबो फैया बेलाय? जालालै जाला. आंखौसो गोसोम खालाबन्दी खालामजोबथारसिगोनलै बियो. बिगुरनि फिसाया थाबायनानैसो फैबावदों. आयै, थैबाय आङो. मा मिनि फैदोंलै हाजोआव? दिनै मेथाइ मोनजागोन ना नोंनि सायाव. दुर फाफि, आं जाहोआ. मा? हो? जाहोआ? औ, जाहोआ. होमबालाय थांफिनसैलां. फाग्लाया थांमारनो नागिरबावबायसो. ओइ, मिलिखौ खामसाव. रना, आं नोंखौ थगायदोंसो जाम्बा. होनबालाय माथो जाहोआ होननांगौ? रना, थाथ', थगायदोंसो आङो नोंखौ. थौ होनबालाय. ओमफ्राय बुरु BMW खारालाय? थैदो दानाबा. आंथ' BMW कार गंथाम दं होननानै बै समाव थगायदोंसोमोनलै. मा जाखो मिलिख'? बुरु BMW खारा? BMW कारनि सिमांखौथ' दासिमबो नुवाखै आङो. आरो BMW खारा बोरो होननानै सोंबाय थादों आंनाव. ओइ, मिलिख', मा हारसिं रायबाय थादों? बुरु हो, BMW खारा? मा थाबायनानैसो फैखो नोंलाय? सना, माबा लोगो लांथ'दोंमोन. खि जानायनि फिसाया माबा गार्लफ्रेन्डखौ बेरायहोनो होननानै आंनि कारखौसो लांथ'नायाबोलाय. ओमफ्राय नोंहालाय मानो हरनांगौ? हराबानो जायोमोन ना. नोंनो सिगां डेटियाव थांनो होननानै खोन्थाहरग्रासोबा बेखायनो हरग्रोबाय आं. थैदो, दाना थाबायनांसिगौसो आरो मा. आंखौ बामना लांदोलै मिलिख'. आं थाबायनो हाया. आं मिथिया, गाबागाव आथिं दं. थाबायनानै आं मिथिया. आंबा आंनि अजनखौनो थिखोनो हानो नागिरा. खुनुरुखुमसो थिखोयो आंबा. आरो नोंनि अजनखौ थिखोनांगौबाथाय आं फोरदासो खांग्रांबाय. मिलिख' खामसाव, मानो बिदि नोङो बाल? होनबालाय आं मेथाइ जाहोखाया आंखौ बामना लाङाबा. होनबालाय थाङालां. थांफिनसैसोलां बाराखौबा. एलायलै मिलिख', नों मानो बिदि? थांगोन ना फै. नायलाय, नों मानो बिदि मिनियो? सैमा अरनाय बायदि. फाग्लासो जाबायदांलै बियो. जायाखैलै. आं थाबायगोन दे. फैदो थांनोसै. थौ होनबालाय. मेथाइ मोनजासिगोन. थाव सोबादोलाय मानसिखौसो. होमबालाय थाङालां. दे, सोबायाना. फै थांनोसै मिलिख'. दे थौ. फै.
मा खालामनांगौ फालाय जानो बिहरबावसै नामा बिहरदो आंहा मोनजाफाबानो जायो र' बिहरनि आं होनबा ओइ आदैलै हाबाब बबे रायजोनि बबे जायगानि सर सिख्लालै बे माबा रेस्टुरेन्टखौनो माबा गावनि न'सो सानखो ना माखो मा आदै गाबज्रिबाय थाखोब्रा आंखौ आदै नुथारो नामाब्रा मा जाखो ओइ जारौ मा जाखो भुटान रायजोनिसो सिख्ला आं आदै आंनो माबा नांबावगौमोन लाबोबावदो एसे हाब मा माबालै बे जाग्रा बुस्थुब्रा आदै जाग्रा बुस्थु लाबोबावदो एसे मा जानोलै जारौ दखाननि बुस्थुफोरखौनो लाबोजोबदो आदै हाबाब जाजोबनो हागोनफा हागोन मानो हाया जानो दे लायनां र' लाय माबार जादो जारौ माय गड दिनैसो उदै बुंसिगोन नोंनि आमोलाव सना जादो मेलेख' औ जाजोबसां जाम्बिनालाय जानो रोङा नोंहा जाजोब नोङो रायखस आं बिलखौ होखाला आंबो होखाया होआबा गखाया नोङो आं मिन्थिखाया नै नोंसो होनो होनखादों जाहोनो होनखादोंमोन आं होआ आंनाव फैसायानो गैखाया आं मिथिया नोंसो बांसिन जादों नोंसो बिलखौ होखानांगौ है देलाय दे मेलेखौ खामसाव ओमफ्राय आं जाजोबसै दे बेखौ दुद आंबो जायो र' बालेसल' जानो हे मा इसेल' जानाय मा इसेल' जायोब्लाय आं जाजोबगोन दा जाजोबखा होनदों आंनि जोबसो आं मिथिया खेबसेनि खुगायाव गब सोनसै दै बाल मानो बिदि नोङो आं मिथिखाया है जाजोब रायखस उदै बुंजोबबायलै बाला रायखस जासोबाव एबारनिफ्राय आं नोंखौ लाबोफाला मालायनि बाहागखौबो जानो थोआ गावनिखौबो जानो थोआ दावदो बिरहैजाय थौ आदै बिला बिसिबां जाखो आदै जोंना बिला 5,000 जाबाय नोंसिना आयु नंगौना नङा जाखो नङा जायो नामा गावनो दखाननि बुस्थुफोरखौनो लाबोजोब होनबायबा आयु थैखागोन है बाद दे आंना मेलेख'आसो होखागोन थैबाय फाग्लिया दाना आंखौसो होनमारबावबाय आंनाव बोरै 5,000 थाखा थाबाय बायनांगौ जाखो 100 थाखा फैसायानो गैया आंनाव 10 थाखाल' दङ जाबायना दाना माबा मोनसे खायदा बोरै बाहायाबा जानाय नंला आं नङाबा आंखौ रायखासिगोनलै बे फाग्लिया ना मेलेख' नोंसो होखागोन ना बिलखौ मा जाखो मेलेख' नोंसो होखागोन ना बिलखौ आइदै खिनो ओंखारबायलै सना खियानो गथारसै आइदै अभार जाफ्लांनानै जारला जाबाय मा खिनो ओंखारदों सना औलै बेबि खिनो ओंखारथारदों खियानो गथारसै गैथारला गथारनोसै नै मिनिबाय थादोंसो नोङो टयलेटआ बबेथिं खोन्था माबार थां सना टयलेटआ बैथिं खिसे गोदो आं नेथ'गोन बेयावनो औ दे बेयावनो नेबाय थाथ' सना दे थां माबार नै खारनोसैसो फान्थाया साला जासोबाय आंनि बागखौबो फादुराया रायखस बायदि मा जायोलै नोंसोर आयौ सोर फाग्लाया जानायनि थाखाय 5,000 थाखा गारनो हानांगौ जाखो
नांगौबा खारनोसैसोलां बाल आं हाया बिदि बागो फासहाजार थाखा मोहैनो करिम